हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय। ओमफ्राय दिनैयो रावबो गैया फरायनो थांदों बाबा आइ ओमफ्राय जोंहा बेबो थांदों साथामजों बिसोरो आंनाबो सफैबायमोन ओमफ्राय आङो थांथ'वासै दा गरमबो जाहांबाय आरो गारियाव गथ'फोरा एसे थुन थुन इदि माबाबा एसे डिस्टार्ब खालामो बायदि मोनो आं जोंहाबो बाबुआ बारा गारियाव एसे अबेबा अबेबा थांनायफोराव एसे ओरैनोथ' जेरावबो थाङाखै थांनाया थेवबो खननै गारियाव बिदि गोजानाव एसे गोजानाव थांनायाव एसे डिस्टार्ब खालामनाय बायदि मोन्दों आरो ओंखायनो आं खस्थ' मोनगोन होनना थांथ'वासै आरो गरमबो जाहांबायना दा ओंखायनो एसे साथामजों थांबाय ओमफ्राय दा आङो न'आव हारसिं जागोन नालाय बिनानावखौ लिंहरदों जोंहानि न'आव थाग्रा बिनानावखौ ओमफ्राय मादैनि फिसाजो ओमफ्राय दा नायलांदो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनै आंहा मारै बारलाङो समफोरा न'आवथ' रावबो गैया जों गोजा साथामजों एसे माबा माबि जाखोमानांसिगोन आङो दुगैनायनि सिगाङावनो मैगं एरि हाखाना लानो होननानै इदि बाहेरथिं ओरै जिरायनानै माबानानैसो रायज्लायदों आङो जाखोमानो होनबालाय मा जानो दिनै मंगलबार नङामोनबा बेदर जाखोमानो हागौमोन। सबाय बिमा भिन्दि एसे दं फान्थाव लाव बे खान्थालखौ जायालै जानो बाबाय। मैगंखौ हाखाना दोनखाजोब्बाय नै फान्थाव सबाय बिमा भिन्दि आरो दा पापड़ एवगोन बाथोन देगोन दालि ओंख्रि संसै गुहुफ्लाबायसो थादों बियो नामा बाबा मोना बहा थांखो बाबु आं नै दुगैनायनि सिगाङावनो माने मोनसे बुस्थु माने ट्रलि आरोना जा गोबाव जाबाय गोबावनिफ्राय दोनबाय थानाय ना जेबो दांनाय जायाखै मानाय जायाखै आं एसे दाख्लै एसे गोबावानो जाबाय नायनो दांनो ओरैनो बुस्थुफोरखौ बिदि दोनहाब गेजेर गेजेर नायबा मोजां जायोना ओमफ्राय नायनो माबाबाय थादों नायनायानो जाथाराखै ओमफ्राय दिनै एकदम नायथारबाय आरोना रावबो गैयियावनो माने बाबाबो दा उन्दुबाय ओमफ्राय आरो रावबो गैयाना ओरैनो दाथ' जेबो खामानि गैथ'आ नालाय डाइरेक्ट खालि बेखौथ' दुगैखांनानै मावजानाय नङा ना नायजानाय नङा फुरा थुला जाजोबना दं नै माबायदि एसे गोबाव जाखो जोंनि हाबायाव मोननायमोन आरोना बे नायनो र' बे ट्रलिखौ लानानैलाय बहा बेरायनो मोनगोन दे आयु मालाबा बेगखौनो नायनानै सानलायलायो आं बहा बेरायनो मोनगोन बेयाव बेगाव जि लालायलायनानै एकदमबारे बबेबा गोजान जायगायाव थांनो नाजानोसै आङो आसामनि बाहेरायाव थांनानै बिराद दिल्लीफोराव बहाबा गोजान जायगाफोराव बेरायनो बिराद गोसो दं हास्थायनाय दं मोनगोन ना मोना जाखो आरो आं गुसु जायगाफोरावबो बिराद बेरायहैनो लुगैयो जा मोजां मोनो आङो अरुणाचलफोराव थांनो लुगैयो मानालि सिक्किम जेसेबां थान्दा जायगा दं आं बेयाव थांनो लुगैजोबो आयो टिभिफोराव नुबा आं मबाइलफोरावनो नायनानै मालाबा आयै साननायलाय सिमां नुलायलाङो आङो मोनगोन ना मोनाथाय जोंफोरा बेबायदि बेरायनो मालायफोरा नुखांजोब्बाय खोमा आंल' नुवासै खोमा नायनो होनबालाय मा जानो थाखा फैसा गैयाबा ना फाननासो जानांगोन बे बेगखौ जेबो खामानियाव होबा बेरायनोबो मोनाबा फानगोन आं नों गामियाव थायोबाबो न'आव फैनायावलाय बे बाक्सानिफ्राय चिरांसिम फैनायावलाय बेसे बेयाव जि लालायलायना फैनो आंलाय ना सिंनो ट्रलियाव जि लालायना फैबा आंखौ मिनिगोनसो मानसिफोरा बाबुआ जि आराम उन्दुगासिनो नै गगा मोनबाथाय बिदि बरि सामब्राम फानलु गोसा होना थाव लगायना जानांगौ होमबाना गगाया रानो दुगैखांबाय ओंखाम संसै ओमफ्राय
बाबुआ सिखारग्रोमोना ओंखाम संग्रायाव हाबफैनानै बानलुखौनो स्राव गोलैना होजोब्बाय खामानि मोनसे बारायलायबाय बानलुआ गोलैजोब्बाय सबाय बिमा एवै एवै जि माबा हैनाया कम्बल लामनायखौ बेलथा हैनाया नै गोसा मोदोमानो थांखाबायनोलै मोदोमानो नै दारलाबसो थांबाय थैयानो जि गबाय नै गोथौ जालायदों नै माने माम जागौमोन आंबाबो नै फुदिनाया नै बेखिनियानो दाख्लै समाव जासिन जाना बारा बिजौ माबायानो गैला नै एसेल' जों सानैल'खा एसे खानसै बेखौनो जि गोसा जाहांबायना सान्दुङा मोनजोब्बाय नै दालिया गोदौआव जोबदोंमोन बाथोन फान्थाव सबाय बिमा भिन्दि आरो पापर दं बिनानावनो खुरना होग्रोनोसै आं बाबुनोबो दौनोसै एसे जा गोथाव होनदोब्रा खाथावाखौ नाङो मोजाङै सिङाव नंगौ गोरा नांगौ नोंनो पापरखौनो मासि गोथाव मोनो बियो इनो नांगौ होनना बिबावबाय मामखौबा जायाखै बियो गैला नै पापर हरदो आनदेन गैला अतबा जाला बाबु मामखौ जाला गैला बाथोन आरोबाव सोलानो गैलाबा पापरखौसो जाबाय थायो हा माम जानो ओंखामखौबो जाया गैलालै बाबु गैला दालि लों गोथाव मोनबाय खोमा गोथाव लोंदों मेगि जानानै ओंखामखौ जालालै बियो दा गोथावबाबो आंखौबो हारायाव बुलाखांबाय जाखांबाय थोरसि सब सुखांजोबबाय दसे बाबुजोंबो गेलेबाय ओमफ्राय दा बाबुआ उन्दुलांबाय दा गेलेनानै पुरा हा जाजोबदों दिनै गेलेना हाजों थिगसे गेलेबाय ओमफ्राय आखाइ सुनानै गस्ला गानस्लायनानै मेसेङाव दसे टिभि नायनायाव आराम गेलेनो दा उन्दुलांबाय ओमफ्राय दा आंहा बाबु उन्दुनायावनो मोनसे खामानि मावनोसैलाय दहायनि ट्रलि माबानाया प्लास्टिकखौ सुना दोन्दोंमोन ना रानबाय आरामनो एबार माबाफिननानै दोनसै आङो प्लास्टिकआथ' जिजोबनाय ओरैनो जेन तेन मारैबा खालामना दोन्दोंमोन दाबो बिदिनो खालामफिनना दोनसै आं जिखुनु हाद्रिल' सिङाव हाबनो हायि खालामना बे ब्लेंकेटनि माबासो नैबे बेखौबो आराम माबा खालामखानायमोन बे ओमफ्राय बोखारदों मानो थाखाय बोखारामोनबा बेयाव माबा सोना दोनना बोखारदोंमोन ना मा बावबाय आङो खिन्थु बिदि माबानाय नङामोन आरो मोजां माबाना दोननायमोन माने माबायाव होनायमोन नालाय गिफ्ट पेक खालामनायमोन मोजांनो आइनि स्टिभेनखौ खावबाय आं मोनसे नैबेना स्टिभेना गिदिर थेबोना बियो बेखौ बेजों थेबलायना दोनबाय आं नै खावसे ब्लेंकेटनि माबा खावसेया नै
दोनहरबाय दा मोजां नुबाय साफा नुलायलायबाय नङाबा धुला जाजोबना दंमोन बै भिआइपियावबो जादोंमोन एसे आं बेखौ खनसे हुगारनाय जाखादोंमोन बेखौ ओमफ्राय बेहासो एकदम बिराद मारैबा माबाना दोन्दोंमोन नालाय दांथावाखैमोन ओंखायनो बेखौल' ओरैनो सा फुगारनाय जाबाय थादोंमोन एसे फुगारफाबाय बेखौबो आरोबाव दासो मोजां नुबाय नङाबा नायनोनो सुखुथारलामोन आङो साफा नुबाय ओमफ्राय आंहाथ' दा खामानिबो जोबखांजोब्बाय टिभि नायबाय थानोसै बिसोरो माला सफैथोंसै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो हमसिगोन बाय बाय